नोंजों समाय आंजोंसो समाय नंखाय Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. Oमफ्राय आं दिनै कलेजाव फैबाय आरोना मा होनो कलेजाव बैसागुनि प्रग्राम दोङोनो ओमफ्राय दा बेयावनो आङो न'आव थास्लायस्लाय ओरैनो न'आव मा खालामबाय थानो होननानै लोगोफोरबो फैगोन होननायखाय जोंनि आगोलनि एक्स स्टुडेन्टफोरा गासिबो फैगोन होननायखाय आंबो फैबाय बिसोरबो इनभाइट खालामहरनायखाय आंबो फैबाय आरोना ओमफ्राय दा कलेजाव बैसागुनि मा प्रग्राम जायो आं बेखौ नोंथांमोननो खिथिलांगासिनो दं नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो ना मा बुङो माने बैसागुआथ' दिनै गाबोन मोसौ थुखैनाय नालाय ओमफ्राय दिनै माबा 13 तारिख ओमफ्राय दिनै प्रग्रामखौ सिगां लाग्रोबाय आरोना मा होनो प्रि बैसागु ना मा होनो बेखौ नैबे नि प्रग्रामजों सोलिगोन आरोना दिनै ओमफ्राय माबाबो कालचारेल रेलिबो दोङो होननाय खोनादों ओमफ्राय जुदि कालचारेल रेलिफोर दोङोबा माने नायलां मा जायो बेखौ खिथिलांगासिनो आरोना आं नोंसोरनो कलेजाव होनबाथाय बिराद इन्टारेस्ट नांखायो आरोना आगोलबो जों जेब्ला फरायदोंमोन बे फरायनाय माने जोंनिया ग्रेजुवेट जाथ'यै टाइमाव जोंबो खालामबोनो मोन्दोंमोन जोंबो सामलायबोदोंमोन आरोना माखासे प्रग्रामफोरखौ ओमफ्राय दायोथ' जोङो जोंनि नंला नालाय दा जोंनि उन्दैनि जानाखि दायो सोलिबाय थानाय स्टुडेन्टफोर बिसोर खालामदों ओमफ्राय दा जोंबो फैबाय दसे एसे मा होनो सापर्ट होनांगौ ना गावजों गाव एसे सापर्ट होलायनांगौ बेखायनो जोंबो फैबाय नायनो होननानै ओमफ्राय दा आङो माने ट्रेडिसनेल गाननानै फैयाखै आरोना आं गामसा ओरैबो जेबो गाननानै फैयाखै जास्ट आङो माखासे माबाफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखायसो आङो भिडिअ खालामनो फैनाय बिराद साफा गोमो माथो लान्थि थारलै जोंलाय माथो ओरैनो थांना हैनोसै होमबाबो जोङो नायना हैग्रोनोसै आरोना गोसो दंबोला नै हियावनो एकदमबारे मानसियानो गैथ'वा दायो ओरैनो दायो मानसि खम बेयावनो जागोन आरोना प्रग्रामा ओइ नों मा थांनायमोनलै इसां हामा रानदों नायलाय आयु मा खालामनायमोन नोङो गुवाहाटियाव थायोब्रा ओमफ्राय मा खालामनानै इसां रानदों सन्देहसो मोनलायलाङो माने कलेजाव मानसि गैथ'यैखाय टाउनाव हायदोंमोन ससमा नायनो होननानै ओमफ्राय ससमाखौनो मोनासै मोजांखौनो आंनि गानबाय थाग्राया बायबाय आरोना ओमफ्राय दा गाबोनसो आं जाबायदि गानबाय थायोमोन बे गानग्राखौ गाबोनसो मोनगोननो दिनैसो माल लाना हैगोननो ओमफ्राय दा अर्डार होना दोनखाबाय आंनि बायदिखौनो गोसोमखौनो ब्लेकखौनो अर्डार खालामफिनबाय माने माखासे सानग्लासफोरखौ ना जिखुनुबा गानबा चाप्रियानसा नुयो जेरै कालार गोनां बेलेग कालारनि ग्लासफोरखौ गानोबा ना बिराद हामा नुयो मानसिखौ ओमफ्राय ब्लेकफोर गानोबा एसे मानसिखौ समायो आरोना बेखायनो आं नों समायनाय बुस्थुखौनो लानो होननानै आं ब्लेकखौनो अर्डार खालामफिनबाय आरोना खिन्थु दाम गोसानि नङा दाम खमनिसो नैयाव अफार सोलिदों बिहुनि सोरबाफोर गारि बायनो गोसो दंबा बायफैनो हागोन आरोना प्रग्रामा सोलिगासिनो आरोना नै साफा थार सिख्लाफोरा दायो रेलिया जाबाय आरोना एकदम सोलिगासिनो रेलिया दायो भिडिअ बानायनाय मोसागोन गोसा खनब्रा सिख्लाफोर जे बरिया मोसादों नै सिख्लाफोरा
हौवा गोदान हिनजाव गोदान नैथिं फैदों आलुखौ लोगो मोनलायबाय हिनजाव गोदान नायनोबा नै हिनजाव गोदान ब्रिटिशसो बावदा नै आबै बुरै नायनोबा आबै बुरै सिंसाथारबाय नामा ए आबौ बोराय सिंसाबाय दे मा हिनजाव नायनो थांगोन नामा हिनजाव नायनो थांनो नागिरदों दे मोसादो नोंसोरबो एसे ससिल' दे मोसादो नोंसोरबो मोसा दिसा मोसा Programa सामलायदों सोर लिड लानाया दुंमा फरायसालिनि इउनिट एफनिफ्राय दिनैनि बे फ्रि बैसागु आरो लोगोसे कालचार रेलि जयै खालामनाय जादों गाजा गोमजायै बयबो लैहोर लैहोर फैलायदों मास्टार दुंमा फरायसालिनि गासै स्टुडेन्ट फरायसा बिथांमोनानो मेहेरगोनां जादों जोबोदनो बरिया नांदों माने बेफोरबायदिनो खालामनाय बिनि उनाव मा प्रग्राम जाबावगोन बिनि उनाव जोंहा अफिस सिटआवहाय मास्टार दुंमा फरायसालिनि अफिस स्टेजखौ बेयाव जों बैसागु बारे प्रग्रामा दायो जाबाय आरो ना ओमफ्राय दायो आङो माने ट्रेडिसनेल गानाखै नालाय आं साइडआवसो थाबायगासिनो माने इसोरखौ नायदों आरो ना सोर मा खालामो बेखौनो खिथिलांगासिनो आं माने बाराद्राय मानसि जायाखै नालाय एसे खम आरो ना मानसिया खिन्थु होमबाबो बिराद गिदिर जादों जानाखि मानसि दङ बे मानसिजोंनो प्रग्रामखौ सालायनो हायो आरो ना गोदो जों जेब्ला थायोमोन ना बे टाइमाव बिराद इन्टारेस्ट नाङोमोन ओमफ्राय दायो माने मानसिया बिराद खम जादों आरो ना मानसि खम जाबाबो माने हेभि नांदों जायफोर सामलायदों बे सामलायनाया मोजां सामलायबानो मोजां नांखायो आरो ना भिडिअफोरखौ नैथिं वाल एबावदों नैथिं वाल रश्मि एसे गुस्सा देना हो माने खेला उला हैसै नाखि नोंथ' सिख्लाफोर नायनोल' जाथारदों आं बेखौनोथ' नै लाइसिं नायफैदों बियाया बिराद दुगा जाबाय नामाथाय आं नों रायज्लायलायबावला दाना एक्सपिरियेन्सआ गोदो जोंखौ भट टाइमावल' नांगौ जादोंमोन आरो ना नोंनो देरखांलायबानो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ देरहाखांनायखाय बिदिनो आरो ना एमएलए बायदि मोनलायलायदोंमोन आरो ना बे टाइमाव देरहानाया आंसोमोन नोंखौ हिसाब खस्थ' थिखोनाया आइथिङाव हमना बोदोंबाबोथ' ना थिखोनायाव जादोंमोन एसेबो गोजोननाय गैया गोजोनालाय माने आं मोजां मोनालै बा आबौ सिंसाबाय दे खिन्थु नोंखौ एमएलए सानहरदों दे एमएलए सानहरदों नै नांगोल बानलायलायबावदोंसो गोलोथार नामा नांगोला हाब्रु नांलायलायबाय माथो मा मैगं लाखो बाजै नाया मोनबाय दे होनबाय दे होनबाव जय बर' नायदे जय बैसागु बर' नायदे जय रंजालि बैसागु दे बेयो जोंनि सारमोन आरोना जोंनि बड' डिपार्टमेन्टनि सारमोन
Ebi आमुलखौ लोङोबा इनार्जि बारायनो नंगौना नङा सान्दुं गोसायाव गरमथार दायो आं मैसो गारामा जानोसै itu gimana? Ayam itu ini siklaper ini pak siklaper ayo siklaper pada ji selfie lakai nabi Pretty apa zakang bayi menang mati nenglah Ani jauh. ini jauh nong ah Buhu rasa gede. Kele, bodoh kele. Udah. Jauh udah lah. neng lah baik Lah baik le, buat foto. neng tu somai ang tu somai nong ke Saya एकदमबारे संनायावहाय बे आरोना एकदमबारे बेदर संखांगासिनो बेनोमोन आरोना जोंनि बर' डिपार्टमेन्ट रुमा नैबेयावनो जों बिराद फरायनानै बोसोरथाम फरायनांबाय आरोना ओमफ्राय खिन्थु बोसोरथाम जाजोबासै कर'ना जाना होनानै जोङो माखासे फरायनो गदों आरोना पास जालांजोबदों खिन्थु एगजाम होनांदों अनलाइन एगजाम नैबे लाइब्रेरि आरोना ओमफ्राय जों हासुग्रा लामायाव सर्टकाट जायोमोन नामा ओमफ्राय आंथ' दायो नै हासुनो थांग्रा सिख्लाफोरनियावसो डाइरेक्ट बुंलांलायबाय जायो ना एक्सिडेन्टसो जासिगोन लै सिख्लाफोरनि हासुग्रा थांनांगोन दानोबाथाय जों हायियाव मोजां जाफैबायलै ना